सिगाङाव बयखौबो खुलुमबाय, लोगोसे आंनि मुसाहारि क्रिएटर इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिना लानो हागोन दि अमा फार्म लुनायाव मानि गोनांथि जायो आरो माबायदि लुबा जोंनि थाखाय सुबिदासिन जायो, बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों मिथिना लानो हागोन। बिदिबा फै भिडिअखौ जागायजेननोसै। एबा मटर दोनग्रा अमानो खि हासुदै सुनो नांगोन, ओमफ्राय खम फुल लाजोबनो ओरैनिफ्राय दा साइडआवबो लागोन, सिगां ओरै लागायनोसै। अमा आदार होग्रा जिं जिं ड्रेन होदों आरो खि थांगारनायनि। ससेल' 3 फुटसो जागोन थिं गैयैया। नै अखा गोलैबा एसे सुस्रांनायनि आरो सान्दुंबो नाङो, बेनि थाखायनो बिदि होदों। आदार होग्रा ओरै खिफोरा जमा जानानै ओरै थांगोन बैयाव हाखराव, बे हाखराव गोग्लैहैगोन आरो जमानो। ओरैनिया दाबो पाइप होथ'नाय जायाखै, उनाव होगोन बेखौ। बेजोंबो बिदिनो 3 फुट बाहेरायाव थिङा सर्ट, माने 3 फुट सर्ट, ओरैहाय गाहायाव 3 फुट। रुमा गिदिरा 4, ओमफ्राय नैबे अमा बिमानि थाखाय 9था बेहा। खेबसेनो 9था बिमा फिसिनो हागोन आरो। गासिबो बिदिनो, रुमाल' ओरै गिदिर, फारसेथिं फिसा। आरो जिं जिंहाय ओरै जिं जिं, ओरैबो जिं जिं मा ड्रेन दं आरोखि। ओरैनिफ्राय ओरै गाहाय स्लपिं जाबोनाय खिफोरखौ सुबा जेनो ओरै बोहैलाङो आरो। दरजा मोननैल' लागायग्रोदो दरजाया, खारन जों रुम मोननैसोल' दोनग्रोगोन। बेनोसै। थिंखौ सर्ट होनायनि खारना जाहैबाय सान्दुं अखा नांनायनि। जेन' अखाजों सुस्रायो, सान्दुं नांनानै एसे स्रां जायो आरो बेनि थाखाय। बे रुम फिसाया 9था दं, रुम गिदिरा 4 जाहैबाय। बेवहाय खासि बायदिसिना फिसिनो हागोन जमानो। बे रुम फिसाया बिमानि थाखाय। बुरजा दोनबा दिगदार जागोन फिसा गोनां, बेनि थाखायनो रुम मोनफा बानायनाय जादों।
ओरैबो जायगा दंबावखायो नै उनाव बारायनोबा ओरै बारनो हागोन। बेखौ बे हाग्राफोरखौ जों दानस्रांजोबनानै आराम खोनो नागिरदों। बेराबोथ' होनांगोन। बेजोंनो आथिं आखाइ सुवाबानो हाबहोआ अमा फार्मफ्राव बेमार फैबाय जाहैदों। बेनि थाखायनो जोंहाबो बेरा होनांगोन आरो मानसि नायफैग्राफोरखौ बन्द' खालामनांगोन। बाहेरनिफ्राय जायनो फैयो बेखौनो नायहोजानाय नङा। बेयो आंनि पार्सनेलबो नङा, जों माने NGO दं मोनसे ज'नो 12 जन ग्रुप, बिनि जयै बानायनाय। कमप्लिट जाबाय, दा एसे राहोनो थाखाय दोननाय जादों। सानथाम सानब्रैसोनि उनाव सुनाय जासिगोन अमायाबो। जेरावबो दंजोबखायो आदार होबाय। जेब्ला अमा फिसा लाबोगोन अब्ला आं मोनसे सेकेन्ड पार्ट लानानै फैबावगोन। बेनि थाखाय नोंथांमोना नेनानै थाथ'दो।